माथो रजेसोलाय गैया दहाय लोगोफोरजों टाउनाव थांनायानो फैयाखै मा जादों आरो हायनायालाय मादै जों दहाय कनिकामोननिफ्राय फैबाय थानायाव लामायाव खुसेंग्राया मा जादों Bos, Haina. Are? Haina? Neng? Masih समायना जाखो नों सना? सना, खनसे खुदुमनि। खुसेंग्रा आदा, नों बेफोरखौ मा बुंदों? नों आंनि बिदाजों समान बैसोनि, बेनिखायनो आं नोंखौ बिदासो सानो। हंगार लामाया। Haina. आं नोंखौ मोजां मोनो सना। फै खनसे खुदुमनि। खुसेंग्रा आदा, आं नोंखौ मोजां मोना आरो मोननोबो हाया। Sali? Aku coba dengar. Sali, ang nahulid ini urin hora. Hukar Kusengra, hukar. Pesan, dia mau kesini. Dana bin pesan kerla. Hukar Kusengra, dia beforku makalam sandung. Hukar, papi trainer lagi hukar. Hukar, hukar. Hukar pun dinilai. Hukar, hukar. Hukar rendung. Hukar, hukar. Ah, hukar bunda. Hasil aja nih. Jago baik. Mana ini? Jago baik. Bang. Beforku makalam gunung Kusengra. Makalam gunung beforku. Semendang, sebagra. बिदिसो जादों थौ रजे थौ फै मादै फै हायनाय बैथिंनो मादै हायनाय बेफोर मा जाखो आइ बेफोर सोर पार्टिनि खामानि जाखो हायनाय फिसाजो बेफोरखौ सोर पार्टिया मावनानै थांबाय ada Kusengra मोजां मानसि नङा आयै Sansibab gua nih Kusengra. Ayo, neng dah buntu aja, engkau siapa aja? Neng kap dengar aja, masa dengar aja, bunga aja. Acha, buzi bayang,
नों आं हर जाजासिम थानायनि थाखायसो दुखु मोनदों नङा होमबा आयै जागोन दे आयै आं गाबोननिफ्राय बेबायदि हर जाजासिम थाला जागोनथ' थां उन्दुहैदो आयै आंबो उन्दुहैनोसै मोगथां फिसा मा आयै आं नोंखौ दुखु मोनाखै फिसा अब्लालाय माथो आयै आयै मा जादों खोनासं फिसा मा बे खुसेंग्रानि आखला बिदिसो हायना बिनानावनि सायाव आं हले बे बुन्दाखौ नागारा मोगथां फिसा नाङा फिसा बेबायदि आखाइ गोलाव सुबुंजों जों बोरै जुजिनो फिसा गाबोन सोरांबा गामिनि गेदेर गोलावखौ लानानै मोजाङै सावरायगोन फिसा नाङा आयै आखाया बोरो आं बे सैमाखौ नागारा नों आंनि समाय फिसा नों दा थां फिसा आयै मोगथां फिसा हायना फिसा आयै हायनाया हायना आगै हायना आगै बेखौ नोंनि सायाव नानि Ada, kusengraya मोजां आखुनि मानसि नङा आदा जाबाय नानि गोसोखौ हमथा आयै फिसा गोसोखौ हमथा फिसा Ada गोसोखौ हमथा नानि Ayo, agak ini sekarang nama. Wow. Hainai, Hainai, huh? Mazak, Hainai, Hainai, Haina,
सिखार फिसा सिखार हायनाय नों मा जाखै हायनाय हायना हायनाय मोगथां फिसा हायनाय हायना मा जाखो फिसा हायनाय मोगथां फिसा आयै मा जादों नानि मेगना खेवा नानि मोगथां फिसा नै नों गैया माबा जाबाय फिसा नों मा जाखो फिसा आयै हायनाय आगै हायनाय आयै आगैया मा जाखो सिखारनो फिसा हायनाय हायना मा जाखो फिसा नोङो हायना आयै फिसा नों मा खालामना लाखो फिसा आगै हायना आगै नों बेफोरखौ मा खालामनानै लाखो आगै हायना आगै हायना फिसा नों मानो बिदि जाखो फिसा हायनाय आंखौ गारना मानो थांखो फिसा हायना फिसा मानो बिदि जानानै थांखो फिसा हायनाय नों मानो बिदि गारनानै थांनो नागिरखो हायनाय आयौ हायनाय गारनानै थांखो बिफायाबो उन्दै समाव आलाय सिलाय गारनानै थांबाय सोरनि मोखांखौ नायनानै थाबावबाय हायनाय जाबाय आब' गोसोखौ हमथा माथो खालामबाय सिखारदो आब' गोसोखौ हमथा दे आयै जाबाय आब' आयै ओइ न'आव मानसि दंना हो सान्तिपुर गामिनि रायजोफोर दिनै आंनि न'आव ज' मानि थाखाय बाथ्रा दं साबुराम नोंथां बुं आदै नोंसाना खुसिंग्राया बहा दं आं हले दिनै बेखौ ओरैनो हगारा मा जाखो बिफा मानो दावराव नै सान्तिपुर गामिनि रायजोफोर फैदों बुं आदै खुसिंग्राया बहा दं रथ' मोगथां फिसा बेबायदि बुलाय सुलायजों जेबो समाधान जाया जोङो आयेननि मथै खामानिखौ गासैखौबो मावलांजोबगोन नाङा गावबुरा आदै दिनै आंनि बिनानावा बिनि फिसालानि थाखायनो गावनि जिउखौ फोजोबनानै लानांबाय
आं दिनै बेखौ नागारा नोंनि बिनानावजों जानि फिसालाया मा सोमोन्दो दं? सोमोन्दो दं खोनासं मा आदा मोगथां नों बेफोरखौ मा बुंदों? औ दद्रे बेयो सैथो मा आदा कुसिंग्रानि आखला बिदिसो आइ खोनासं नोंथां आरो आंजों फैफानाय रायजोफोर दिनै साबुराम नोंथाङा दा मा सानो? खुलुमबाय मानगोनां गावबुरा नोंथां लोगोसे सान्तिपुर गामिनि रायजोफोर दिनै आं बे खोथाखौ खोनानानै जोबोद लाजिनाय आरो दुखुबो मोनबाय आंनि फिसालाया बेफोरबायदि नेहाद आखुनि खामानि मावगोन होननानै आं माब्लाबाबो सानाखैमोन बेफोरबायदि जुनार आखुनि फिसाखौ आं आंनि फिसा होननानै माब्लाबाबो गनायनानै लानो हानाय नंला नोंसोर मा खालामो खालामदो नोंथांमोननि आखायावनो आं हगारबाय नाङा आंनो बेफोरबायदि सुनि फिसाखौ साबुराम नोंथां जों दा बिदिब्ला आयेन मथे खामानिखौ फारि फारि मावलांसै लाफाथि नोंनि फिसाला कुसिंग्राया लामायाव जुमाय बिनानै सोरबा सिख्लाखौसो बोगासिनो दङ मा बिनि आखला दासिमबो सोलायाखै हे इसोर कुसिंग्रा फिसा मा खालामखो नोङो इसोर दिनै बावलाय नागारा बेखौ थौ होनांगौ बेखौ मोगथां फिसा रथ' रागा र' मोगथां फिसा आयौमोन र'